Hello guys, welcome back again. I'm Musik dan video kasih bonai. Saya pilih. Aku itu sudah sebagian na sampai di ne shoot kalam na pilih na. Ne itu mah hol mandir. Bayi masih berada di tinggal gari lah na pilih na di ne. Bayi ne mondir na manusia shooting nala. Bayi mondir kalam na. Saya kamera mana. Bayi ne aktrisa bayi ne pasti biar ada. Tinggal ada. Ayo kau deh. Ini abi YouTube channel ada. Tu YouTube channel nama dia asal. Crazy Madhav be dancer today blogger ngai ya thangna se support khalam ban jabe Crazy Madhav Ras korke something bolna boro boro ngarna se subscribe kam na ban jabe bai ya shoot munni se dang ya lan se dakhina to YouTube dia nalai na bai dini to phujumna hanai na gabun se jumbai dimunde dan se mabur je mai jena camera mena shot lagasina na etime gari figure mane de jeng jeng bai mondir pe khargana na oje ba mondir khulum takai gari pe khargana do gari salaine renga nalai bai mane be shot ke be plastic na pe khargana black shot speed all man da bai be shot aja dia dar black shot la nai lai bai Kau macam nak landa tak kabar dom boleh, pun agak sari dengan dah gila. Ini ada masih jadi bisa sonet kaya mana mana, mana mana dengan saya ini kan problem saya na. Pas, awak. Ready, steady, go. Ya, home kita gurim 7 bar gurim. Libar man pura dekha le hoye. Libar mane ekbar pura dekha. Nole speed kore ki 7 bar choto lobida itu pura. Karena manusia nampak ni tanggasnya na. Mana bol? Itu ya ini korle sekalian tu bola na. Unni ke lagu kali. Ini sedekdom. Bila serius orang ada besar makasih ya. Ektoran karo kol ni jaga kan ni mo ya mu khamai boleh betul. Apa ni biko si jokor mana na? Si jokor mana na nggak biko memang. Mana bo hawa ni kena dancer step boji di kena dancer. Seng sana na ini mini beda memang ciko. Dancer hoye theke. Sabar na seng mau tanggasnya. For mondir ni klibas be abar no manne se short dambao pen manne se noni short ke bala lain se box ke lada na box ba hinga sase pongbain se lana pe anti kapam ni pe bai nain se short pra mabri jaye नोंथांमोना नुनो मोनगोन आरो दा थाबनो नैबे मासाव नुवाबाबो फैगोन बोसोराव नुगोन फैगोन बोसोर माने बारा गैला नालाय किन्तु 21 अलरेडी जाखाबायानो 1 तारिखफोराव नुगोन आरो एक्ट्रेसफोरा दखना चेन्ज खालामदो बायदों केमेरामेना बरले है केमेरामेना दानाबा बेलेग मोनसे शट लालायनोसै ए शट लानो नायनोसै जागोन जाया एक्टिं आरो एक्ट्रेसआनो रोंथारा माने एक्टिंखौ केमेरामेना इदि टेनसन जालायलांबाय दे स्टार्ट Go. Ini bahaya kalau aku nak hilang ni. Ini satu nuhol. Jadi, ebar ni buat lagi mana ni kau kita demi video ni lalu baiklah. Ini hilang, ahli kalau hilang kurang kau ya saya demi sorry kalau. Full shot lagi. Ah, sorry kalau sorry kalau ahli jawab. Ini ada tak? Ahli jawab. Sorry. Please, ni mahal ni. Hello. Dah keluar. Oh ya.
ini nak hadir waktu gua. Dah. Dan sanode, noponi harse jai mapinde, lima yana dong kaya sekaya sejen kaya, tapi ya sih. Maya ya. Tut, udah ini kan. Mama ya, di luar nuku het nakon. Be मोनसे सुदाबो मोनसे सुदाबो अलरेडि जोब्बाय ओमफ्राय दानबा आखौ बेलेग सुद लानोसै दानबा सुदा दङ इन्टारेस्टिं आरोना प्रेगनेन्ट जानाय सुद आरोना ओमफ्राय बे सुदखौ लाखांनायनि उनाव दिनै फोजोबनाय जायोना आरोना गासिखौबो फोजोबनाय जायोना बे सुदखौल' फोजोबनाय जायो नायबाय थानोसै दै टेंकियाव बानायफैदो आरोना दै टेंकियाव ओइ नेथो थांजोबबाय मानसिफ्रा दानबा नायनोसै आरो बिराद दंबावो सुदानो बिराद क्लिप दंबावो आरोना प्रेगनेन्ट जासिगोन माथो नोंलाय प्रेगनेन्ट जासिगोन नोङो ओइ गासिबो आं माबा मोनसे नायदों दिनै सुदा बुंनो गोनांबाथाय खमसे खम माबायानो जाबाय आरोना मा होनोमोनलाय सानथामानो जाबाय सुद लानाया ओमफ्राय आरो साननैसो लाबावगोन बायदिमोन नायसै मानो होनबाथाय केमेराखौ मोनबाय थानाय जायाखैना बेनि थाखायनो सुदखौ थाबनो फोजोबनाय जायाखै आरोना बेसे दिन बेसे लाबावनाय जायो नायबाय थानोसै ओमफ्राय रेडि गसंदो सुद मोनसे लानोसै एबार लास्ट सुद ओमफ्राय बाखिखौ गाबोन खालामनोसै आरोना दिनै प्रेगनेन्ट सुद दङ ओमफ्राय नै एकदमबारे हाजिरा मावग्रा आरोना आङो साइकेल बोराय लादों ओमफ्राय मनायाव जेबो गेदेर मोनाखिसै गिलिरनायनि थाखाय गथ' गोरलैफोरनि गेलेनाय माल बुस्थुखौ सोना लादों माने होयो आङो ओइ फैदो सिखारदो दिनै लाजोबनो हानाय नंला आरोना ओमफ्राय बाखिखौ गाबोन लानोसै आरो दिनै मोननै मोनथामसोल' क्लिप लानोसै बेनि उनाव जासिगोन दानाबा बे सुदा जोब्बाय आरोना ओमफ्राय आरो गाबोन मोननैसो सुद दंबावो गेटआपखौ नाय दाबो गेटआपा बिदिनो दङ आरोना माथो बुंबावनो आरो ओमफ्राय माखासे सुदखौ गाबोन खालामबावनोसै ओमफ्राय दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना बे जायगायाव थांनोसै ओमफ्राय बिसोरनो साहा लोंहोनानै थिनहरनोसै आरो आरामनो ओमफ्राय आरो गाबोन मोननैसो सुद दंबावो माबोरै खालामनाय जायो बेखौ नायनोसै बिराद मेहनत नांगौ आरोना भिडिअ बानायनो थाखाय मोननैसो क्लिप लानो थाखायनो घन्टा नांगौ बेनिखायनो नोंथांमोना शेयार खालामालासिनो थानाङा आरोना थ' नैफोरबायदि गोरोन्थि दा भुल मावो आरोना ड्राइभ खालामनाय समाव न' फन न' कल मानिया इयो एनि टाइम बिजिल' थाबाय थायो आरोना गोसथोनाय दियो बर' बुजियो नालाय दा थिगसे रायनो हायो इखो मुर्ख होननानैबो रायबा बुजिया इयो हारसासो बुजिया बुजिया बुजिखो जी होनाके बोले गसा आरो गसा बोले मूर्ख बोले गलो बोले बुझि ने पाए बोले बुझि पाइसे सुन लड़ा तो शैतान ले आजकल हारसाफ्रा शैतान जाबाय आजकल অসমীয়াবোৰ শৈতান হৈ গল बोले राम राम तेगा भाइले गाजा तने कसला ना रे এনেকৈ কৈছিল তো কোনে কালে কচোন মই বুজি পাও মনে না সব বুজি পাব লাগে এনেকা যদি বুজি পাও আমি মানে বড় গেটা অসমীয়া গেটা গালি দিলেও মানে নবুজাকে না থাকিব কাইজা প্রেসার বেশি হ'ব আৰু यस यस কাৰণ অলৰেডি বুজি থাকিব ন प्रब्लेम नै আৰু তাरमा थांबाय थानोसै दखान मोनसे थांना फैनोसै सासे माबा मोनसे लायनो थाखाय नेमा केले बुझि ने पाव बयबो एक्सटेन्ड जाथारसिगोन आरोना ओमफ्राय एक्सटेन्ड जानो थाखाय सेल' बासियो क्लोज लेन्स दोननानै लानोसै गोसोखांना नोंखौ बोहैबाय मोदैया फैफिनदोनानो आंनि सेराव गोसोआव आंना दुखु थालांबाय गोसोखांना नोंखौ बिखा गावलांबाय थगायसुलि नोङो थगायलांमारबाय सानगौहाय नोङो दुखु गालांबाय बोहैबाय मोदैया र' दिनै बोहैगोन नोंनावबो आंखौ साननानै जुदि थांनो मोनोब्ला मानो फैयामोन जुदि गारनो मोनोब्ला मानो लायामोन